guys. नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय दा जोङो थांनो नागिरदों माबायाव BBC कनफारेन्स बेयाव थांनो नागिरदों जों Hello guys. मिस्टार फैला बिथिं जोंना दङ जनि सार जोंना बेजों थांनो नागिरदों नैबे गारिया जोंना वागनार जोंना सासे फैगासिनो एकदम दाउ फैया जोङो गारि गाखोबाय बेयाव जोंना फैबाय नै जोंना गब्ला फैबाय ओमफ्राय बिथिं जोंना नै बिथिं दङ जनि सार सालायगासिनो जोंना नै बिथिं फैला दङ थांगासिनो जों नै दा गामि बारनोसै 109 BBC conference बेयाव थांनो नागिरगासिनो दं जोङो दायो एसे जेनेबा BBC खौ एक्सप्लर खालामनो थांनो नागिरदों जोङो दायो आमजुलि मोनबाय जों आधा घन्टासोनि उनावहाय जों सहैगोन नोंथांमोना आरो जायगा माबा सनायनोलै बारा मोजां मिथिया आङो जायगानि नामखौ सनाय बाथाबारि आच्छा दे थांगासिनो दं नै सिगाङाव जोंना लामाफ्रा मोजां नङालै एसे सरकारा नायफैफिनदो लामाफोरखौ थाब बनायना होबा हामसिगौ नै क्रिकेट जादों नैबो क्रिकेट गेलेदों उनावहाय जोंनिया दाब्ला सारबो फैखानो जों माने लाबोखाबाय जों दा उदालगुरि मोनबाय एसे थांगासिनो नैबे नलबारि लामाखौ दा मोनफैबाय जों मोनफैबाय दायो ओरैनो दसे बेरायनोसै दङ जोंना मानसिया माबोरै मोनदों आदा फैला ओइ मारै मोनदों मोजां मोनदों ना जायगाफ्रा बरिया साजायनायबा मारै मोनदों दाउला So guys, बे जोबोद मोजां दिनैसो फैदों फार्स्ट टाइम जोंबो गासिबो फार्स्ट टाइम फैखादों माने बिदिनो नायलाबायनो बिदिनो फैफेरा आरोना बारा फैफेराखै जों बिदिनो देग्लायसो फार्स्ट जों सौफैनाय लोगो लोगोनो कन्दरबिल केम्पनिफ्राय जोंनो ओंखाम होबाय जों बेयावनो फैखादोंमोन अमा बेदरजों ओंखाम हायना होबाय जोंना आदामोना जानोसै दायो बेनिफ्राय ओंखाम जाखांनानै जोङो दायो दसे जिरायबाय जिरायनायनि उनाव दसे बेरायनो थांनो नागिरदों आदामोना जों बिसोरजों बेरायहैफानोसै आरोना फाइनालि जों बेरायनो ओंखारबाय नै दा केम्पनिफ्राय ओंखारबोबाय जोङो दायो बेरायनोसै बिदिनो खना खनला बेरायहैनोसै आरोना
जोङो गुलाफि रेस्टुरेन्टाव कफि लोंनो कपन लादों नेट नाङा ने मोनसेला बावना फैसालांदो फैसाखौ नों मरबानो होनदा मोनसेला बावनो बेयाव 6टा होदे आयौ लांदों ओमफ्राय आइलाय बैयाव गुलाफि रेस्टुरेन्ट नामा बियो कफि ओइस बाला गोबां मानसि जादों बिराद मानसि ओरैबो मानसि गोजा बिदिनो सेस दखान गोजा आरो बेयाव अनेक फानदों फिथा सुमा फानदों बेयावहाय बिदिनो हटेल होदों बिराद हाद्रिमोन ओंखायनो जोङो मास बायनो गोनां जाबाय मासखौ लाबाय जोङो मोनसेयाव 10 थाखायै गानजोब्बाय नै दायो कालापाति नोंलाय ब्लेक कामान्ड' लागोन बिराद ब्लेक गिदिङै जोङो दायो माबासिम गेटसिम सफैबाय गेटखौ जोङो दायो नायनोसै गेटखौ जोबोद मोजां नुदों औसो नोंसोरखौसो गोजौ गाखोजाबावसो नोंसोरखौलाय भिडिअसो लानांगौ ना फटकसो लानांगौब्रा नैबाव माखासे एक्जिबिसन देखायनाय जादों बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां एक्जिबिसन देखायदों
भिडिअ शुट खालामै आंनि कलेजनि मेम सासे ओमफ्राय बिनिफ्राय मिस सासे लोगो मोनबाय आङो मेममोनजों रायज्लायखांनानै आं सिङाव पेन्डेलखौ नायनो हाबफैबाय आरोना दसे नायनानै बिनिफ्राय जों गिदिंफिनसिगोन आरो हाथि बिराद जाबाय जों थांसै दायो दिनैनि ब्लगा एसेनोसै गोजोन्थों